अनजाग्रा लोगोफोर, बयनिसिमबो बे गोथार पेन्टेकस्ट फोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबाय। दिनैनि बे देवबाराव जोंनि काथलिक गिर्जायाव गोथार जिउ फैनायनि गेदेर फोरबोखौ फालिनाय जायो। बेखौ जों पेन्टेकस्ट मुङै मिथिनाय जायो। बे फोरबोखौ जोंनि फोरबु जिसु सिखांफिन्नायनि 50 साननि उनाव फालियो। बे सानाव गोथार जिउआ तwnhorjanaipwrनि सायाव फैनानै बिसोरनि जिउखौ अराय समनि थाखाय सोलायो। बे सानखौ गोथार गिर्जानि जोनोम सानबो बुंनाय जायो, मानोना बे दिनाव गिनानै थानाय तwnhorjanaयफोरा गोहोगोरा जानानै phorbu जिसुखौ साखि होदोंमोन। सेथि लाइजामाव जों खोनानो मोनो, तwnhorjanaयफोरा मोनसे दर फांथेनाय रुमाव गिनानै ज' दंमोन। बिसोरो सानदों जे phorbu जिसु बादि बिसोरबो बुथार जागोन। phorbu जिसुआ सिखांफिनबाय, बेयो सैथो, नाथाय बिसोरो मिथियामोन उनाव मा जागोन आरो मा मावगोन। बिसोरो जोबोर लोरबांमोन आरो गिदोंमोन बाहेरायाव ओंखारनो। बे समाव हरखाबै गासैबो सोलायदोंमोन। मोनसे बारहुंखा बादि जानान बै रुमा साग्लोबजादोंमोन। अर सालाय बादि बिसोरनि खर'आव जिरायफैदोंमोन। गोथार जिउआ बिसोरनियाव फैदोंमोन। अब्ला बिसोरनि गिनाया गोहोआव सोलायदोंमोन। बिसोरनि लोरबांथिया गोख्रों जादोंमोन। सिरियै सम हगारनाय बै तwnhorjanaयफोरा गियाबालानो फोस्रावनो हमदोंमोन। लिरनायाव दङ, गोथार फितर जाय सोलोंसाया phorbu जिसुखौ खनथाम फोलादोंमोन, दायो गोबां सुबुंफोरनि गेजेराव गियालासिनो phorbuनि थाखाय गसंदोंमोन आरो साखि होदोंमोन। गासैबो थाखोमानाय तwnhorjanaयफोरा ओंखारनान phorbuखौ साखि होदोंमोन। गोथार जिउआ अर्डिनारि सुबुंफोरखौ गोहोआव सोलायबाय आरो इसोरनि गोहोगोरा आगजुफोर बानायबाय। अनजाग्रा लोगोफोर, बे एखे गोथार जिउआनो दिनैबो आरो दाबो गोख्रोङै दङ। फरायनायाव जोङो मोननो हायो, मोनसे सोमोनांथाव, जेब्ला तwnhorjanaयफोरा फोस्रावदोंमोन, अब्ला गासैबो हादरनि सुबुंफोरा गाव गावनि बिमानि रावजों खोनानो मोनदोंमोन। सोमोनांथाव नङासै? गोथार जिउआ हारिमुआव, बाथ्रायाव आरो जिउआव गावस्रानाय सुबुंफोरखौ बोजबबाय। आरो बे फोरमायनाया जोंनि जिउआव दिनैनि दिनावबो बेसेन गोनां। जोङो गावस्रानाय गोनां बुहुमाव जिउ खुंगासिनो। जोंनि नखर, कमिउनिटिफोराव, खामानि मावनाय जायगाफोराव आरो फोथायारिफोरनि गेजेराव गावस्रानाय एबा डिभिजन दङ। गोबां सुबुंफोरनि जिउआ राग जोंनायजों, मेगन सानायजों, दुगा जानायजों, बुंखोमानायजों, बुजिस' हायैजों आरो सेल्फिश गोसोजों दुखु मोननानै दङ। जोंनि सोमोन्दोफोरा बायफ्लेनाय, सुबुंफोरा हारसिं मोननानै दङ। गोबाङानो सिरियै सानायखौ लानानै एबा सैसोनानै दङ। नाथाय फोथाय आरो गोसोआव लाखि, गोथार जिउआ मोनसे गोथार जिउ, जायहा गोरोबनाय, गोजोननाय आरो अननाय। जेराव मुगैनाय दङ, बेयाव गोथार जिउआ निमाहाखौ लाबोयो। जेराव गिनाय दङ, बेयाव बियो गोहोखौ लाबोयो। जेराव पापजों खोमसि जानानै दङ, बेयाव सोरांखौ होयो। जेराव दुखु दङ, बेयाव गोथार जिउआ गोजोननायनि मिजिंखौ लाबोयो। गाहाम बाथ्रायाव नुनो मोनो, आरोबाव जिसुनि सेलाफोरा मोनसे दर फांथेनाय रुमाव सिरियै दङ। phorbu जिसुआ नुजाफैयो आरो बिसोरनो हामलायथिखौ बावो। गोजोननाया नोंसोरजों थाथों, phorbuआ बुङो। बिनिफ्राय बियो बिसोरखौ गोथार जिउजों सुफुङो आरो बुङो, गोथार जिउखौ नाजावदो। अनजाग्रा लोगोफोर, जों गोबाङानो दर फांथेनाय रुमाव जिउखौ खुंगासिनो। सोरबा सोरबाया गिनायजों जिउआव फांथे जानाय, सोरबा सोरबाया सिगांनि गाज्रि मोननायफोरजों फांथे जानाय, सोरबा सोरबाया उन जिउखौ गिनायजों फांथे जानाय, सोरबा सोरबाया फेलें जानाय, हारसिं मोननाय, एडिक्शन आरो साजानायजों फांथे जानाय।
गोबांखौनो ओरैनो मोखां सायाव मिनिनायखौ नुनो मोनो। नाथाय गोसो सिङाव बेसेबा गोथौ आरो गिलिर सै सोनायजों बुंफबनानै दङ। खोनासं लोगोफोर, फरबु जिसुआ गाहाम रावनि गेजेरजों बुङो, दिनै बै दर फांथेनाय जिउनि रुमफोराव जिसुआ हाबनानै जोंखौ बुङो, गोजोननाया नोंसोरजों थाथों। आरो बेनो पेन्टेकस्ट फोरबोनि दानआ जों बयनिबो थाखाय। गोथार जिउआ मोनसे नमुना एबा आइडिया नङा लोगोफोर, बियो जोंनि जिउ आरो मैखुनाव हाबनानै जोंजों लोगोसे दङ। जों ख्रिस्टियानफोरा बिखौ बाप्तिस्मा आरो फोगोम जानायनि गेजेरजों मोनखाबाय। इसोरा जों साननो हानायनिख्रुइबो खाथिसिनाव दङ। गोथार जिउआ जोंनि जिउआव गोबांथार लामाफोरजों हाबा मावो। रैखागिरि जिउ महरै बियो जोंनो गोहो आरो बोलोखौ होयो, जाहाथे जोङो संसारनि लुबैनायफोरनिफ्राय गोजान जानो हानाय बादि। मदद होग्रा जिउ महरै बियो जोंखौ मोजां गाज्रिनि गेजेराव सायख'नो फोरोङो आरो फरबु जिसुनि बोसोनफोरखौ गोसोखांहोयो। दैदेनगिरि जिउ महरै बियो दुखु समाव, लोमजानाय समाव, फेलें जानाय आरो सैसोनाय समाव बियो सुखु होयो। अननायनि जिउ महरै बियो जोंखौ निमाहा होनो, गुबुनखौ आदोर खालामनो आरो गावजों गाव अनलायनो फोरोङो। अनजाग्रा लोगोफोर, जोंनि बुहुमा इन्टेलिजेन्ट, मेलेम गोनां आरो देरहासार गोनां सुबुंफोरखौल' नाङा। जोंनि बुहुमा गोथार जिउजों बुंफबनाय सुबुंफोरखौ नांगौ, जाय सुबुङा नांज्लायनायाव अननायखौ दिन्थिग्रा, बायफ्लेनाय नखराव गोजोननाय लाबोग्रा, बायफ्लेनाय गोसोआव मिजिं होग्रा आरो बे जेंना गोनां बुहुमाव फोथायनायखौ लाबोग्रा सुबुंफोरनि गोनांथि। थोनहरजानायफोरा गोथार जिउनि गेजेरजों बुहुमनां सोरांखौ लाबोदों। दिनै बे एखे गोथार जिउआ जोंनि जिउ आरो गोसोखौ बे स्रांजों सावनो गोसो दङ, जाहाथे जोङो गुबुननि थाखाय स्रां जानो हानाय बादि। नाथाय जोङो गोथार जिउनो जायगा होनो गोनां आरो बेजों खामानि मावनो जोङो गावखौनो गथायनो गोनां। जोङो गाव गावखौ गोथार जिउनो होनो हायो। सानफ्रामबो बिनायफोरजों, फैदो गोथार जिउ, आंखौ दैदेनदो। जोङो गोथार बाथ्राफोरखौ फरायनायफोरजों गोथार जिउखौ मोननो हायो। गोथार जिउआ गाहाम रावफोरनि गेजेरजों जोंजों रायज्लायो। जोङो मोजां ख्रिस्टियान जिउ खुंनायजों, जाय सुबुङा गोथार जिउजों सुफुंजानाय, बियो माब्लाबाबो मुगैनाय बाथ्रा, थगायनाय बाथ्रा, बुंखोमानाय बाथ्रा आरो गावस्रानायनि थाखाय हाबा मावथारा। जों बयबो जोंनि नखरफोराव आरो कमिउनिटिफोराव बेंज्लायनायनि आगजुफोर जानो नांगौ। माब्लाबा माब्लाबा मोनसेल' अननायनि राव, मोनसेल' निमाहानि सोदोब, नङाबा निमाहा होनाय खामानि मावनायफोरजों गोबांथार गोसोनि गारायफोरखौ सोखानो एबा फाहामनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, बे एखे गोथार जिउआ जाय थोनहरजानायफोरखौ सोलायदोंमोन, जोंखौबो सोलायनो हायो। जोंनि गोसोफोरखौ इसोरनो होयोब्ला बियो जोंखौ सोरनिबा खोमसि जिउआव स्रांखौ लाबोहोगोन, सोरनिबा सैसोनाय जिउआव गोजोननायखौ लाबोहोगोन आरो सोरनिबा जेंना गोनां जिउआव मिजिंखौ होनो फोरोंगोन। फैदो अब्ला अनजाग्रा लोगोफोर, जोङो गोथार जिउ इसोरनियाव आरज गाबदिनि। फैदो गोथार जिउ जोंनि मैखुनफोरखौ गोजोननाय, गोहोजों, मेलेमजों आरो अननायजों सुफुंफैदो। गिनायफोरखौ गोजान खालामदो, जोंनि गावस्रानाय सोमोन्दोफोरखौ फाहामदो, जोंनि नखरफोरखौ गोहो होदो, जोंनि गिर्जाखौ गोजोर गोख्रों खालामदो आरो जोंखौ गोजोननाय गोनां फरबु जिसुनि साखिफोर खालामदो। आमेन।